Hi लोगोफोर बे भिडिअ स्पेशली मिथिंगा सरगियारि ना मिथिंगा सैमा खि जाग्रा बान्दरनिसिम आरोना लोगोफोर थ' आं बेहाय मोनसे पस्ट होदोंमोन बेलासियाव बोथोरा बिराद खोमसि जाबाय गिबाय आङो फन रायलायनानै थानोबोथ' बयफ्रेन्ड गैया इदि होननानै आं मोनसे लिरना होनाय आरोना थ' आं बिदि होनाय आन्थायाव बे आंखौ मा कमेन्ट खालामखो आखाइ मारिनानै ला जेबो खामानि गैयाबा नोंनोथ' VIP बयफ्रेन्डसो नांगौ बिदि होननानै आंखौ कमेन्ट रिप्लाइ खालामबाय आरोना आं फन रायलायनायनि खोथा बुंदों नोंनि आखाइ मारिनानै लाया बे मायाव फैखो मा एंगोलाव फैखो आं हमनानै मोनाखै एफा गुन्दा थायो मानसिया सोरबा एसेबां गुन्दा थायो नामा आखाइखौ आं माजों मारिनांगौ जाखो रेन्जजों मारिनांगौ सैमा रेन्जजों इडियट साला माजों मारिनांगौ आं आखाइखौलाय ननसेन्स साला एफा एबायदि माइन्डनि मानसि थायो एफा फिसाखौथ' एसेबां गाज्रि कमेन्ट खालामनो मा गोनां मिथिंगा सैमा खि जाग्रा एफा जाम्बा नोङो सासे सिख्लानाव नों बिदि कमेन्ट खालामनो हादोंबा साननानै नाय नोंनि मेन्टेलिटिया माबायदि जाथावथाव नों माबायदि माइन्डनि मानसि जाथावथाव साननानै नाय बिनि उनाव बियो आंखौ लोगो लोगो ब्लक खालामना लाबाय आंबोथ' बेखौ ओरैबायदि गाज्रि रिप्लाइ खालामबाय ओरैबायदि जाम्बा आयो मासे जाम्बा इदि मानसि थायो थुक नोङो साला जाम्बा थुक हिन्जाव मोननो रोंनाङा नोङो साला चुट्टिया नों बायदि मानसिया बालन्दा आरो बालन्दायैनो थैनांगौ नोङो साला रावबो हिन्जाव मोननायखौ नोंनि थाखाय आं बे बादुवा होयो साला चुट्टिया थुक नों थुक हिन्जाव मोननाङा नोङो साला चुट्टिया नों जेरै बालन्दा ना बिदि बालन्दायैनो थै नोङो साला मोख्रा ओरैबायदि माथा गरम जाखाबाय आं दिनैनि दिनाव ओरैनो मानसिया मोनसे मुदावनो थाबाय थाया साला मालाबा जोंनाबो मुड अफ जायो मिथिबाय नोङो सैमा खि जाग्रा साला मिथिंगा सरगियारि सैमा खि जाग्रा बायदि जाम्बा मानसिफोरा मालायनाव कमेन्ट हरनानै इसेबां गोजोननाय मोनोब्ला साननानै नाय जोंफोरबायदि कमेन्ट हरजाग्राया माबायदि माथा गरम जानानै थागोन ओरैबायदि जाम्बा आं बेखौ खाथियाव मोनबा ओरैबायदि गाज्रि सोबाफ्लांगौमोनदां सोबानानैल' आंनिया हजम जानाय नङामोनदां सोबानानै गोदना हास्रोदनानै बेखौ मोनसे जायगायाव गारहरनानै दोननो लुबैदों सोरबा चुट्टिया मानसि